खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुमानि गाहाय खुन्थाखौ गायसननाय जाबाय। बिटिएडिनि दाब दाब ओनसोलाव गोबां साखनद्रानि दावराव दावसि जादों। भारतनि मेरी कमआ सेमिफाइनालसिम सौहैबाय। 2019 मायथाइनि रासायनारि बिगियान आयदायाव नोबेल प्राइजखौ फोसावबाय। चीननि हादोरगिरि शी जिनपिंखौ बरायनो थियारि चेन्नाइ एयारपर्टआव। रिलायन्स इन्फ्रास्ट्राक्चाराव अनिल आम्बानीनि फिसालाफोरनि एन्ट्रि। जम्मू काश्मीरनि एलओसिआव पाकिस्ताननि गाग्लोबनाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया 10 अक्ट'बर खालारखालि क'क्राझारनि रामफारबिल कंकेश्वर नार्जारि जावरिखां फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुमाखौ फैगौ दिसेम्बरनि 19निफ्राय 22 सिम जानो गोनां जथुमानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारनि आखाइजों गाहाय खुन्थाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारियाव दाब दाब जायगानि दैदेनगिरिफोरा नुजाथिफैनो हादों। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 10 अक्ट'बर खालारखालि बुहुमनां नोबेल बान्थाखौ रासायनारि बिगियान आयदायाव 3 बिगियानगिरिनो फोसावनाय जाबाय। गाहाय मख'जाथावदि जन बी गुडनेव इउएस, ब्रिटेननिफ्राय एम स्टेनलि व्हाइटिंहार आरो जापाननिफ्राय आकिरा याशिनो बिथांमोननो होनाय जाबाय। बावैसो सिगां बिटिएडिनि दाब दाब ओनसोलाव गोबां सखनदानि दावराव दावसि जादों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। ओमफ्राय नारा जानायाव सानैया बथलखौ माबानायाव आङो बथलखौ बख'हरबाय। मोनसे बथल बख'नानै आं देखायबाय। देखायनानै आं नोंसोरखौ सुगोन होनना बुंबाय। ओमफ्राय बे समावनो आंखौ सुगोन होननायाव हाखा रायलायना बर'नियाव बियो जेबो रायलायाखै। मैया भारतनि सा सानजानि मेरी कमआ वर्ल्ड वुमेन बक्सिं चेम्पियनशिपआव सेमिफाइनालसिम सौहैबाय। गाहाय बिथाङा इंग्रिड भेलिनियाखौ फेजेननानै सेमिफाइनालसिम सौहैदों। खुलुमबाय आं रमेन बर'। चीननि हादरगिरि शी जिनपिंआ फैगौ 11 आरो 12 अक्ट'बर खालि भारतआव दावबायनो थि खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं चीननि हादरगिरिखौ बरायनो थाखाय तामिलनाडुनि चेन्नाइ एयारपर्टआव लाहार फाहार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि चीननि हादरगिरि आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गेजेराव जानाय बे नैथि जथुम्मा। बे जथुम्माया तामिलनाडु रायजोनि महाबालिपुरा मुंनि जायगायाव जागोन। बे जथुमाव काश्मीर एबा भारतनि हादरारि सिमानि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन होननानै खौरां मोन्दों। भारतनि मोनसे समनि मुंदांखा फालांगिरि धीरुभाई आम्बानीनि फिसाज्ला अनिल आम्बानीआबो दासान्दि भारतनि फालांगियाव सासे मुंदांखा फालांगिरि महरै मिथिजायो। बिथांनि सानै फिसाज्ला अनमोल आम्बानी 22 बोसोर आरो अनसुल आम्बानी 24 बोसोर सानैबो थांनाय 9 अक्ट'बर खालि अनिल आम्बानी रिलायन्स इन्फ्रास्ट्राक्चाराव हाबफैबाय। थांनाय 10 अक्ट'बर खालि पाकिस्तानआ भारतनि सिमा एलओसिआव भारतनि फायखिफोरखौ गाग्लोबदों आरो मोन्नैबो हादरनि फायखिफोरनि गेजेराव गावलायनाय जादों। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि फायखिफोरा एलओसिनि खाथियाव थानाय माखासे गामिफोरखौ बिथा खालामना लादों आरो बेफोराव गाग्लोबनो नाजाबोदों होननानै खौरां मोननाय जादों। एलओसिनि खाथियाव थानाय गामिफोरखौ गाग्लोबनाय एबा भारतनि फायखिजों जानाय गावलायनायाव पाकिस्ताननि सासे फायखिया जिउ गोमादों होननानै मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।